खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जानुवारि सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं कमलि ब्रह्म। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। धोन दौलत आरजिनो हागौ, आखायाव रां रुफा जागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। वृष राशि। मावनो लानाय खामानियाव गुलुं गुजुं सोमजिनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। मिथुन राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै खामानिखौ मावनाया गाहाम। कर्कट राशि। बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, बयजोंबो निन्दा खालामजानो हागौ, गाज्रि सान। सिंह राशि। दुखु दाहानिफ्राय रैखा मोननो हागौ, सुखु गोजोनै सानखौ हगार हरनो हागोन। कन्या राशि। जायखिजाया खामानिखौ गुबुननि हेफाजाब लायाबालानो मावफुंनो हागौ, मोजां सान। तुला राशि। मानिबा जाहोनाव गावखौ खाजानो गिनो हागौ, गोसोखौ उदां मोननाय नङा। वृश्चिक राशि। फंबायनि सुखु फैनो हागौ, मोजां रादाब मोननो हागौ, मोजां सान। धनु राशि। मानिबा थाखाय जिंगासिनांनो हागौ, गोसोआ असान्थि जाबाय थानो हागौ। मकर राशि। जायखिजाया खामानियाव जै जानो हागौ, साना गाहामैनो थांगोन। कुम्भ राशि। गोसोखौ गाज्रि मोनबाय थानो हागौ, जानो लोंनो सुख गैयै जानो हागौ। मीन राशि। मुलाम्फा गोनां सान जानो हागौ, फालांगि खालामोब्ला रां मुलाम्फा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।